दायो नै शुटिं खालामफैदों आरो ना गस्पेल मिउजिक भिडिअ ओमफ्राय नै मोसाग्राफ्रा बिसोर आरो ना ओमफ्राय नै थुक्राझार मिसन नायजाला मोखांफ्रानो नै खामजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ना आपल'ड खालामबा क्रिसमासनि एसे लेट जाबाय गैला नै माने प्रेक्टिस खालामनो मोनाखैमोन नालाय बेखायनो एसे मेंबाय आरो ना माने मैयासो हरखादों आंनो समखौबो ओमफ्राय हथारै बानायना फैनांबाय हा गस्पेल मोसाग्रा हान्जाफ्रा हा दे खननै बायदि बासुदो दे जादों मोसाग्रा बै सङावैमोन